बाजरी माला खायनाय बागै आरो पुइला जों ताबुक मुयानो बयल खाइ तनिखा समकिसा रुई बेखौ mo ताबुक दम बयल खराङै दङ onion bai mosla गोथां ओमफ्राय रुसुन फिसा दङ ओमफ्राय महंगां ओमफ्राय मस्ला गोथै बायखाय मस्ला गोथां बायखाय रुसुन बायखाय ग्रिन खालायनाय मस्ला साम दङ बाजरी मालानि बागै इको अंके नरक नुगै दंखाना सिने मस्ला ताबुक रेडी ओंगै बायख्या ओंके अमो ताबुक जों मुया बिसिङाव दानाय काहामके दानो नांनाय दायांगा ओंखाय आङो बिसिं रक मस्ला रक सौइग्लाक ओंके आबन बागै किसा काहामके मा सकनाय दा काहामके कथक फायना बागै इको हंके नरक ताबुक नुगै दंखाना मो प्लेटो सार्व खालायजाक काहामके नो बाजा खालायै ताबुक मो चानानि बागै एकदम ब्रेडिंग जाक हंके नरक नुगै दंखाना मो नायथक नुगै दंखा हंके मो एकदम थकसु खाना हायबमा दङ अमो आं टेस्ट खालाय फुनुकनाय ता कैसा भिडियो तिनिसिक जरातै आसनो नरक अमो नायथक जाका हंके लाइक बाय कमेन्ट रिस हादि बाहाय नरक जाखा नरक चाना मुसुंखा हंके नरक अमो हायके संगि चाय मानो जतन हामबाय।